Bodoland update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबिनि अपडेट दङ मिरु सरकारा 80 कोटी हादरारिनो मे जुन दानाव रेशन राननानै होगोन। हादराव नैथि खोलोब कर'नानि साग्लोबसारनाया गिख्रंथाव महर लादों। गुबुन फारसे खामानि मावनायखौ एंगारनांजानो गिनानै लाख लाख नोगोरारिफोरा गिखांदों। बेबादि समावनो मिरु सरकारा फिन जागायनो सिगांदों प्रधान मन्त्री गरिब कल्याण योजना। मिरु सरकारा फोसावनाय बादिब्ला PMGKY नि गेजेरजों निखावरि नखरनो रेशन राननानै होगोन। हादरनि गासै 80 कोटी नोगोरारिफोरा मोननो हागोन बे बेसेन नाङै रेशनखौ। नैथियाव दङ बैसागो मेला खुंनायखौ बन्द खालामनो बिथोन होदों चिरां जिल्ला खुंथाया। चिरां जिल्लायावबो सानफा एफा बारायबोनो हमदों कर'ना पजिटिभ। कर'नानि गिख्रंथाव साग्लोबनायखौ नोजोर बोनानै सांग्रां जादों चिरां जिल्ला खुंथाया। जिल्ला खुंथाया साफ्रोमखौबो कोविड-19 प्रट'कलखौ मानिना सोलिनो खावलायनायजों लोगोसे बिथोन होदों दि जिल्लायाव बैसागो खुंनाय आरो गेदेर मेला खुंनायखौ बन्द खालामनांगौ आरो बे बिथोनखौ मानियाब्ला सेक्सन 5160 अफ द डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 आरो इन्डियान पेनेल कड सेक्सन 188 नि गेजेरजों राहा लानाय जागोन होननाबो फोसावथायाव मख'दों। थामथियाव दङ सम्बारू नार्जारिनि बालिनो गारिखौ ग्लास बुफायना गालांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी पेटागाव सरकारि देहा फाहामसालिनि सासे मावसुमा सम्बारू नार्जारिनि बालिनो गारिखौ थांनाय हराव ग्लास बुफायना गालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हरनि समाव रावबो गैयैनि खाबु लाना सिनाय मोनै दुथांफोरा ग्लास बुफायना गालांदों। देहा फाहामसालिनि गावसोर थाग्रा क्वार्टाराव दोनदोंमोन बे गारिखौ। ब्रैथियाव दङ आलफा उदांजों लांखारजानाय ONGC नि साथाम मावथिनि गेजेराव सानै रैखा खालामदों। अइल इन्डिया नेशनेल कर्परेशन लिमिटेड नि साथाम मावथिफोरखौ एप्रिल दाननि थांनाय 21 खालाराव हरनि 1 रिंगा 30 मिनिट समाव आलफा उदांआ लांखारनायनि सन्देह खालामदोंमोन। ONGC नि साथाम मावथिफोरा आलफा उदांजों लांखारजानायनि गेजेराव सानै मावथिखौ दिनै नागालेण्ड रायजोनि मन जिल्लानिफ्राय बोखांनो हानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला इन्डियान आर्मी आरो आसाम राइफल जुथायै अपारेशन खालामनानै नागालेण्ड रायजोनि मन जिल्लानिफ्राय ONGC नि लांखारजानाय साथाम मावथिफोरनि गेजेराव सानै मावथिखौ रैखा खालामनो हानाय जायो। मख'नो गोनांदि ONGC नि सानै मावथिजों लोगोसे गंसे AK-47 राइफल बोखांनो हानाय जादों। रैखा खालामनो हानाय मावथिफोरनि मुंफोरखौ अलके सैकिया आरो मोहिनी मोहन गगৈ होनना सिनायथि होदों। गुबुन फारसेथिं ONGC नि साथाम मावथिफोरखौ लांखारनायाव आलफा उदांखौ हेफाजाब खालामनाय सा 14 सुबुंखौ आसाम पुलिसआ खादों होनना टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बाथियाव दङ काजिरङायाव गान्दा बुथारनायनि असिलायै फैनाय सानै सिखाव मैहुरखौ खादों। काजिरङा माहारियारि हाग्रामानि गान्दाखौ बुथारनायनि असिलायै फैनाय सानै दुथां सिखाव मैहुरफोरखौ जखलाबन्दा पुलिसआ खाना हादों। जखलाबन्दा पुलिस थानानि SI निपु कलिता आरो बागुरि पुलिस आउटपोस्टनि इनचार्ज बिप्लब कुवरनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया नायबिजिरनानै सानै सिखाव मैहुरफोरखौ खाना हादों होनना मिथिहोदों। खाजानाय सिखाव मैहुर सानैनि मुंखौ सामुगुरिनि आमनिर मुस्ताफा आहमेद आरो रुफुल आमिन होनना मिथिनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।